खुलुमबाय बयखौबो। दिनैहाय आङो मोनसे ग्रिन पाराथा सावगोन। बेनि सिङावहाय मासाला आलु स्टाफिं खालामगोन। ओमफ्रायहाय जोङो जेखौ जायोना बेखौनो उन्दैफोरनि थाखायबो रेडि खालामो। थ' आङो बांद्राय बानलु गोथांफोरखौ इउस खालामनाय जाया। एसे बानलुनि पाउदार नङाबा काश्मिरि रेड चिलि पाउदार बेफोरखौनो इउस खालामो। जाय माने बाराद्राय गोसा जाया। बानलु गोथांनि एसे बाइट मोनबाथाय गथ'फ्रा जानायखौ जानो नागिराना। जों साइडआव जायो खिन्थु। ओंखायनो आङो दिनैहाय सानबाय फुंजानि ग्रिन पाराथा सावनानै गथ'नि थाखायबो टिफिन रेडि खालामनोसै। बेजों लोगोसे बयनिबो थाखाय ब्रेकफास्टनि थाखाय रेडि खालामनोसै। जों जेराव थायो बे गेट खाथियावनो सानफ्रोमबो सासे बुरि बिराद फ्रेस फ्रेस मैगं फानो आरो बिनि मैगंखौ नुबाथाय माने लानो लुबैखाथारो। थ' मैया बेलासियाव मुला मोनसे मुथासे लाबोदोंमोन आङो, बिलाइ गोनां मुला आरो बेदरबो दङमोन। ओरैबायदि फ्रेस बिलाइया गारनो अननानै आङो फुङाव बेखौ बेबायदि सायनानै सुनानै लाबाय, हानानै मिक्सार ग्राइन्डारावहाय बेखौहाय होनानै दै एसे एड खालामनानै हाइजें होफानानै स्मुथ पेस्ट खालामनानै लाबाय। दा बेजोंनो ग्रिन पाराथा सावनोसै आङो। मोनसे गामलायाव आथा लाबाय, बेवहाय संख्रि आजवाइनखौ बेबायदि फुफ्लेनानै होबाय, हिं ओमफ्राय थाव एसे होफानानै बै ग्रिन पेस्टखौ होनानै बेखौ स्मुथ ड' खालामनानै लानोसै। दै नांगौबा दै होनानै नोंसोरो नानो हागोन। आंनि थाखाय दै नांगौ जायाखिसै, बे ग्रिन पेस्टजोंनो सफ्ट ड' जाबाय आरो। बेखौहाय आङो दा खोबनानै दोननोसै साइडआवहाय। बे समावनो आलुखौबो बयल खालामनो थाखाय दोन्दोंमोन। सामब्राम गुफुर, हाइजें, जिरा एसे देनानै लाबाय। दा मोनसे सारायाव थाव इसेल' होनानैहाय बेवहाय पियासखौ एवनानै लाबाय। सामब्राम गुफुर, हाइजें, जिरानि बे पेस्ट देनायखौ होबाय, हालदै एसे रेड चिलि पाउदार होलायबाय आङो, जाय बारा आलौवा। संख्रिबो होबाय नांगौखिनि। दा आलुआ थान्दा जाबाय, आखाइजों सिफ्लेनानै बेबायदि हरबाय। बेनि सायाव एसे आङो गरम मसाला पाउदार ओमफ्राय दुन्दिया बिलाइ, फ्रेस दुन्दिया बिलाइखौ बेबायदि हाफ्लेनानै बेवहाय हरबाय, मिक्स खालामबाय। जेब्ला आलुनि मिक्सारा थान्दा जायो बेबायदि गल गल बल शेपआवहाय बेखौहाय खालामनानै लानोसै, जाहाथे पाराथायाव स्टाफिं खालामनो इजि जायो। दा बै आथानि ड'खौ लाबाय आङो, नै बेबायदि खुरै बायदि शेपआव खालामबाय। आथानि बे ड'खौबो गिदिर गिदिर बल्सआव खालामना लाखादोंमोन, जाहाथे आलु स्टाफिं खालामनो थाखाय इजि जायो। आलुनि बे बल्सखौ बेबायदि होनानैहाय सामुसजोंहाय स्प्रेड खालामनोसै, ओमफ्राय बेबायदि क्लज खालामनोसै। दा बे गोरान आथायावहाय डास्ट खालामनोसै। पाराथा जेरखम नायो बेबायदिनो एसे गिदिर नानोसै, एसे रोजा। ओमफ्राय पाराथाखौथ' गिदिरबासो मोजां मोनो जानो इन्ट्रेस्ट। थ' बिराद गिदिर गिदिर गुवार गुवार एसे रोजा नाबाय आङो। थावायाबो गरम जाबायानो। दा बेवहाय आङो घि एसे होयै होयै फुनै फुनै बेखौहाय एवनोसै। ओमफ्राय जेब्ला नोंनि स्टाफिं, नोंनि आथानि ड' नानायफ्रा थिग जायो होमबा पाराथायाबो जोबोद मोजां थिफुयो। फुंजानि सावनाय नालाय मोनसे सावगौ माने स्कुल टिफिन टाइमाबो जाबाय। थ' स्कुलनि थाखाय टिफिन आङो पेक खालामग्रोबाय बेबायदि काट खालामनानै, होमबा गथ'फ्राबो इन्ट्रेस्ट मोनो। टिफिनखौथ' हरखांबाय, दा जोंनि फाला, जोंनि गिदिरफोरनि थाखाय आङो बेखौ सावलायबाय ब्रेकफास्टनि थाखाय। दा बिदिनो सेम माने बेलथाय बेलथाय एवनोसै, घि एसे फुनै फुनै एवनोसै। गोजां बोथोरनि टाइमाव एसे बिदि एवखां सावखां एसे जानो लुबैयो नङा होमबा? थ' एसे घि होनानै सावबा पाराथाफोरखौबो एसे गोथावसिन मोनो। नोंथांमोना दस्रा थावबो इउस खालामनो हागोन, सानफ्लावार नङाबा रिफाइन अइल बेफोरखौहाय। गासैखौबो सावजोब्बाय। दा आङो बे पाराथाजों जानो थाखाय मोनसे रेड चाटनि बानायगोन। जोबोद गोथावलै, नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामथार। बिटरुटआ जोबोद हेल्दि, नाथाय बांसिन मानसियानो जानो सुखुवा। आंबो जानो सुखुवा ओरैनो, खिन्थु बेबायदि संबा आङो सानफ्रामबो जानो हायो आरो। थ' दरसे बिटरुटखौ बेबायदि स्लाइसआव हानानै लाबाय, पियास हानानै लाबाय। सारायाव इसे थाव होनानै सिगाङावहाय आङो पियासखौ एवग्रोबाय, बिटरुटखौ दसे एवबाय, ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें होफानानै बेखौ दसेल' एवनांगौ, फोमोननो नाङा, एसे गोथां गोथां भाबैनो दोननांगौ। नांगौखिनि संख्रि होबाय। जेब्ला बे थान्दा जायो मोनसे मिक्सार ग्राइन्डाराव गासैखौबो आङो होजोब्बाय। बेजों फ्रेस कक'नाट होफाबाय, ओमफ्राय गथा गलमरिस, ओमफ्राय एसे नोरसिं बिलाइ। ओमफ्राय आङो बेवहाय एसे दै होदोंमोन ना, बियो नारेंखलनिनो दै, मोनसेबो होमबा वेस्टआनो जायाखिसै, जोबोद हेल्दि। ओमफ्राय बेवहाय एसे लेबु रस सेबदेरनानै हो, होमबा बे बिटरुटनि सुइटनेसखौ एसे गोदै भाबखौ एसे बेलेन्स खालामो। माबायदि मोनखो नोंथांमोना आंनि भिडिअखौ?